kaisa Greater Triplaland जों सारनो बागै महाराजा प्रदीप किशोर माणिक्य देव बर्मन बिनि राज्य बिनि दैखांबाय बिनि सारा त्रिपुरा व्यापी जत डिविजन जत डिस्ट्रिक्टनि तलावनो चिनि जे त्रिपुरासा खुंथायबारा त्रिपुरासा मथानो खबै ब कायसा तामनो Greater Triplaland त्रिपुरा मथा संसावै जे बोसांनि चौबारिनि बागै जासुनो कग्रिखा कगुंग्रि थाने जों Greater Triplaland सनामति सनाम बागै महाराजा चिन बुबाग्रा जासुनो कग्रिखा थांचांनो बागै त्रिपुरा थांचा त्रिपुरासा आयुक्लंनो बागै त्रिपुरासा थांचा तंनो बागै त्रिपुरा हानो रखा खायनो बागै दफानो रखा खायनो बागै दफानि थिनांनि मुकुनो थिनांगो थिन दफानो त्रिपुरा जो सारा वर्ल्ड वाइड स्टेशन कैसे रेकॉर्ड सुनाम रना बागै महाराजा जोंनो जे कग्रिखा अपनो जों नारना बागै रखा खायनो बागै तिनि त्रिपुरा जिनि जत राजनीति बदल्न फायै तिनि जत राजनीति दल थानचांगै राजानि बानानि तला चिनि बुवाग्रानि बानानि तला त्रिपुरा मथानि बानानि तला फाय सामिलिं फायबेखा अबनो ते बोसांनि चिनि जा त्रिपुरासा दफारक सिजाबायथं जों yok sama manani जों थांजानानै चिनि लांमा नब थिनांगौ जों थां तनानि बागै महाराजा जोंनो जे प्रतिश्रुति रिखा जों हा रखा खायनाय अमबाय जों दरबाराव थानाय एमनकि सारा वर्ल्ड वाइड विश्वफोराव जों एकेबारे राष्ट्र संघफोराव जों चिनि दरबार जों तलांगि थानाय त्रिपुरा राज्यआव त्रिपुरा तितियारि सिमी चेंगिनो त्रिपुरा हावो जों त्रिपुरा सम्बथनो थांजाखलाय अब राजा शासन खायलामनि हा म राजा 184 जन राजा शासन खायलामनि हा बायथाक 186 जन प्रदीप किशोर माणिक्य बहादुर तिनि परिचय खायरिखा जे राजानि थै कथां आं तंख त्रिपुरासा दफा आं सकलमनु ग्लाक आं बंनो थांजाना बे रतन मागि आं नरन बे चाइतुना जों जे कग्रिखा अबनो जों खा सिवै चिन राजा कथां तंग हने राजानि बुतै हाव कथां तंग हनैनो जों वान सुगै जों तिनि राजनीति जकुनु राजनीति जों हामजागियाय दफा थांजानो हामजांनानि जतन उंबाय थं आबनि आनि कबमु राजानि कग्रि फाइसिं थाङै राजा करिखे के देश बानसिया सारा वर्ल्ड जों हारनायमानि त्रिपुरा बादे वर्ल्ड कुनु देश हफाना जे राजा 184 जन राजा चाइथानाय राजा चालांनाय आपि कुनु हासे करै तिनि त्रिपुरा जे रेकर्ड चंद्रमा देर दिसमी चेंग फाइ गांगाय वीर विक्रम बहादुर माणिक्य किशोर पर्यंत 184 जन राजा फाइ सफै माने 186 जन कै हिसाब फाइके प्रदीप किशोर माणिक्य दर बिनि थै ताबु कथां दंह सारा पृथ्वी व्यापी न सिनिरि रिलाय जों जे राजानि हा त्रिंगनो बजागाव जाय रेकर्ड दंह आरो चिनि म मानथाय टिटिएडिसि जों जत जातिनो हामजागा हियाबा चिनि अरनि मानथाय के टिटिएडिसि चिनि हा अबन चिनि मानथाय न चिनि हा न बयके सेप्लै लां थांला बुनिया बय फगाय फाय मन साल सयतानि खायफन केफन लांनानि केनि क्षमता गरै एकमात्र चिनि राजानि बुथैनि बिसिं तैसे म हाना जों रखा खायनाय दफानो नायनाय जों बुइनो हामिया जों नाय आबैया जों बुइनो गाहाम नायो जत दफानो जों गाहाम नायो या चिनि दफा अरनि त्रिपुरा दफारो त्रिपुरा मथानि चिनि राजा राजबंश दरनि चिनि जे त्रिपुरा खुंथाय बारा त्रिपुरा जाति कमरनो नाय दमनि अबनो चिनि कमरनो नाय दंखा तमने नुगै महाराजा प्रदीप किशोर दाबरमन बिनि ब त्रिपुरा सम्बथनो त्रिपुरा जातिनो थांजा खायना बागै जत राजनीति दल कबगै बतिनि बोसांनि तितियादिसिनि 6 तारिखनि जे निर्वाचन 6 तारिख एप्रिलनि जे भोट इचंमारि उसमरो थांजांगै फायदि चिनि मानथाय चिनि पुइला हा रखा खायनानि याफां हंगै म चंमारि बिसिंतिनो जों देशनो मथांना हिजे कग्रिखा अर जतन थांजा उंबाय थं थांजा हंगै जतन फायबाय थं बोसांनि 6 तारिख चिनि आनरसनि मारिबो जों जतन बुद्रिवै चिनि थैनो थांदारना बागै हा न मथांदारना बागै दफानो मथांदारना बागै जतन समायतङै नहरतं खुलुमबाय कानि को सुमु पाइगा।